सनामोन दिनैना मेहेरा एसेबाबो खुसि आरोना लोगोफोर। सनामोन मानोना जोंना फेमिलिया 70K जाबाय आरोना। जाबा दाजा बानायै 70K फेमिलि जागुलायबाय आरोना लोगोफोर जोंनाबो। सानाखैमोन एसेबां बुरजा फेमिलिबो जागोन होननानै। नाथाय जाबा दाजा जोंबो बानायबोयैनो नोंथांमोननि सपोर्टजों लोगोसे दिनै बेखिनि सफैनायाबो जोंनि थाखाय थोजासे आरोना लोगोफोर। सनामोन जोबोद गिदिरनि बाथ्रा जोंनि थाखाय। हाबाब सनामोन 70K आरोना 70K फेमिलि। स' थेंक इउ स' माच जोंनि नायगिरि आंनि सनामोननिसिम गिबियावनो 70K फेमिलि खालामना होनायनि थाखाय। गाव खस्थ' खालामनानै नाजाथाबनो लोगोफोर बेखिनिसिम सफैनायावबो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना सनामोन। जायखिजाया सनामोन अब्लाबो नोंसोर बेफोरबायदिनो जोंखौ नायबाय थागोन होनना आसा खालामो। जाबा दाजाबाबो जोंखौ बिदिनो अरायबो सापर्ट खालामलांगोन होननानै जोङो मिजिंथियो आरोना लोगोफोर। हानायखिनिखौ जोंबो एकदम हिट जाथाराबाबो नाजाथाबनानैबाबो नाजालांबाय थागोन आरोना लोगोफोर। थेंक इउ सनामोन थेंक इउ मा रावै फोरमायबावनो। स' थेंक इउ स' माच लोगोफोर। आंनिफ्रायबो आङो जोंनि फाग्लि गोसोनिफ्रायनो जोबोद साबायखर थाबाय जोंनि सनामोननिसिम। लोक्षिमोन आंनि आरो बेथ' बे नंखागौ मोजांजों लोगोसे एसे सासे सानै एसे बोरैबा थादेरखायो आरोना लोगोफोर। नाथाय बे जेबो नङा। जों जोंनियाव नांथाबनानैबाबो बानायलांबाय थागोन बेबायदिनो जेसेबां जों हानायखिनिखौ आरो बा थुनथुलि दिनैबा हले मार गोथाव जाखासिगोनलै आङो गुमा गोथावखौ। ओरैनो थोरैना हमदों आङो एसेबां खस्थ' खालामनानैसो हमना लाबोदों। मा जानो गोथाव मोनखायोना बे जाग्राफोरखौलाय आरो बहा जायालासे थानो दिनै। ओरैयाके फ्राय बानायनोसै बाथोनबो जानोसै आरोना गोथावनो। ओइ थेख्ला ओइ गथ' थेख्ला नायनाय गथ'आ लेंबा खोनासङालै बेबो एकदम रागा जोंखांबायथारो आङो माब्लाबा। मा जाखो आयं मा जालायखो? नाय आयं बे थेख्लाखौ लेंहरबाय आं सिङा माबा खालामदों। सासे लोगो फैदोंमोन माथो बेजोंसो ससे बैथि ओंखारलांदों। नुदों खामानि थिननो नागिरदोंमोन आङो न'आवनो थाथेरमारालै। हा माथो खामानि थिननो नागिरामोन बिदिनो आरोलै माबा फिसा फिसौ खामानि आयं। ओमफ्रायो साहा लोंसै ने ज्रोमनो? औ ओमफ्राय नै फिथा लाबोफादों आङो दहाय फुङाव बानायदोंमोन आङो। ओरै न'आवबो गारबोबाय आरो नोंसोरनोबो लाबोबाय आं। वाव फिथा नामा आयं? आंथ' मार गोथाव मोनखायो। ओमफ्राय आंनो नोङो मोनसे बारा लाबोखादों दा? औ लाबोआ मानो जानो। ओमफ्राय जावैसोआलाय? मैगं फोनायनि धुमधामलै बिसिना आयं मालाय बिखुनजोजों बिजामादैजों बेखायनो आथिं आखाइ सुदों बैयाव। दे न'आव फोनानै जायाबालाय हा माथो। ओरैनोथ' जावैसो फैबाय मोजां जाबाय आरो हालेवनोबो मानसि मोनखाबायना नोंस्रा जावैसोआलाय माथो। जिराय आयं आं साहा फुदुंनोसै। हालेवहोजादों मालाय बिजामादैयाबो हालेवदों। रोङा मोनथिला दे आरो रोङो होनबाय नालाय मालाय हालेवनो थिनबाय। रोङाबाबो रोंनांगोन रोङिखौलाय सोलोंबासो रोंगोन दा। एखेबारे नोंदाया ओंखाम जानो लिंहर बुंबायानो थाबाय नोंसोरखौ। आलासिया थांगलायसिगोनसो आयै लिंहैदो होननानै। बेखायनो ओंखाम जानोसो लिंफैदोंमोन आं नोंसोरखौ जावैसो फैनायखाय। जागोन दे आयं मानो थाङा जानो जोंलाय आरो थांनायाबो गोबावसैना मिलिसा नानियाबो फुजायावबो फैयासै जोंबो थांनाया एसे प्रब्लेम जाबाय न'आव। बेनोथ' आरो गावल' मानो फैखो जेनेबा मिलिसाखौथ' लाबोमोन। आनै सना मिलिसाखौ जि नायनो लुबैखादोंमोन आं लाबबानो जायोमोन आयं हारसिंल' दों फैबाय गावहा। ओमफ्राय बिदि गसंबाय थानोसै जिरायना नङाबा बैयाव नायथां बिजामादैखौ मा खालामदों मा खालामाखै बिखुनजाबो बैयावनो दङ नङाबा थांदेरना माबा माबि खामानि थिनबा थिनहैखाद'। हेल' लोगोफोर नै दिनैबो दसे सम नुजाफैलायबाय जोङो जायबा जोंनि फाग्लि गोसोखौ नेना दंमोन नायनो थाखाय सनामोन। नाथायबा बेजों लोगोसे आरो आं बुंबायानो थाखायो लोगोफोर नायनो मोजां मोनाबा आरो माथो जबरदस्ति। नाथायबा खायसे ओरैबायदि कमेन्टखौ एकदम लिमिटनि बारा हरो आरोना। कमेन्ट्स खालामनायनिबो एसे लिमिट दंलै बेबायदि बुंनो गोसोब्लानो जाहा थाहा बुंहरलाबायनो नाङा आरोना। ओरैबायदि गाज्रि रावै बुंहरो एकदमबारे आङो मा होनोमोनलाय लोगोफोर लिमिटखौनो क्रस खालामजोबदों आरोना बे मानसिया बुंनाया। नाथायबा आं स्क्रिनशट लानानै दोनखाबाय आरोना माब्लाबा समाव। खोनासं नों जायखियानो जाया मानो बेफोरबायदि बुंनो मोनदों होननानै नों बेहाय ससियेल मिडियाआव आंखौ जाहा थाहा लिरनानै दाहर। कमेन्ट्स खालामनायनिबो मोनसे लिमिट दं हारे
जों कार्टुन भिडिअ'सो बानायो बेहाय नोंहा एसेबां गाज्रि रावै सोरखौबा बुंनो मोन्दों होनना लिरबानो जागोन बे नङा दै अरे एसेबां हामा राव गाज्रि नों नाया नों थाब्रा नाथायबा जाय मोजां मोनो बिसोर नायगोन ना नाथाय नोंहा मानो एसेबां बिदि बुंहरनांलायगौ जाखो दे न'आवबो मा बिमा बिनानाव नोंनि गासिबो न'खरजों नों बिबायदिनो रायलायखायो रावानो बेल'थारसै खोमादां मानियो दे बयनाबो माने ससियेल मिडियाआव ओंखारबाथाय हेटार्सआथ' ओंखारखायो मोजांजों लोगोसे सह्य खालामनो हानायनिबो मोनसे लिमिट दंलै लिमिटनि बारा जायोबा एसेबाबो बुंनांगौबो जायो आरो जोंबो हामालै बाबुना फंबाय ना बिदा मा होननांगौ जायखिया ना बिदानाव जाखो जोना जोलाबा बुजि मोनला आरो मा बुंबावनोसै बेफोरखौथ' आं जेबो बुङालासे थाबावबायमोन नाथाय ओरैबायदि सासे मानसिया आं स्क्रिनशट दोनखाथारदों माने बेफोरबायदि लिरना हरनाङा आरोना उरायना नोंजों आंजों बेरायनो फैबाय गोसोफ्रा मार मोजां मोनबायलै आसोल मोनखायो दे उरायनाजों जाय बेरायनो फैयो बियो माब्लाबाबो बरिं जाखाया नोंसिनि आइखौ बिराद गाज्रि मोनदोंलै गोसोआव थैनानै थांनायखौ नाथाय बेफोरखौ मानो आरोना थैनांगौ सम जाबालाय बयबो थैखानांगौ नों आं जायखिया आंनि आइयानो जा आफायानो जा सम जाब्लालाय जोंथ' लाखि हायाना इसोरनि गासिबो माया बेनिफ्राय सना जोंखौ आरो बादा होग्रा गैला आंखौ बेरायनो थांनाय नङाबा आइयाबो एखनबा सम बादा होयोमोन ना दे मोजां जाबाय दे आरोबा मोनसे जायगायावथ' फुजाया दाबो गिदिर सोलिगासिनो नों थाङोबालाय थांसै आरोना दायो बेलासियाव नङाबा गाबोनहाय आरो फुजायाव थांबा आब'आ दावराव खालामलायगोन हे बाद दे आब'नि भाषण आरो आंनि बेरायनाय बोरै जानो बेरायनांगौ समाव बेरायखायाबा देनां बुरैबा बेरायनोसै नाथायबा सना आंनाव गानलांनो थाखाय ड्रेसानो गैया जाबाय दाख्लैनियाबो जेन थेनसो आरोना बेखौनो नों टेनसन जाबायलै उरायना आं दङना नों दायो शपिं खालामानो जाबाय अके नाथायबा नों फैसा हरबानो जागोन दे आंनो 5,000 हरदो आं शपिं खालामनानै लानोसै माने नोंजों थांबाबा आरो नों आंखौ नेनो बागोन ना आंहाबो मा बायो बाया आरो जागोन नाथायबा नों आंजों थांखाथारनांगोन दै थाङाबा हले गाज्रि मोनगोन आं दे दाथ' सना आदाबो गैबावलासो अब्लाथ' बिन्दासै आरोना आइबो गैया आफाबो गैया आदाबो गैया वाव माने बेरायनाय आजादि फुरा उरायनानि लाइफआ उरायसिगोन आरोखि ना फुरा बिन्दास जेरैथिंबो जेबो बादा जेबो हेंथा गैला स' स्वीट बेबी आं मोननैसो फट' क्लिक खालामसै नोंखौ मार समायदों दिनै या अफ कोर्स दे खेब सना 5,000 खौ नों दानो हरखादो नों दायो आरो बावगोन ना प्लिज सना दा अनलाइन खालामसैब्रा जाया होमबा न' आंनो अनलाइन नाङा आंनो केससो नांगौ आंनाव अनलाइन जाथ'वाना बानायना लायाखै एलै सिन्था दाजा ओमफ्राय दंखायोना आं हरगोन दे दाथ' 3,000 दङ 2,000 खौ दा बर'नोसै जेबो टेनसन लाना नों न'आव सहैनायनि सिगां नोंनि आखायाव जागोन फैसाया नुबाय आब' बेबायदि एसेसो स्मार्ट देखायाबा आजिखालिनि दिनाव बहानिफ्रायथो फैसा मोनो ना नोंस्रा बेयाव माथा मारिबाय थायो आरो बेहाय नायना आंहा ओरैनो बेड हेबिटहाय फैसा मोनखायोलै आंनि बयफ्रेन्डसफ्रानो मेल्ला दंखायोबा आइनि सार दुखु नोंस्रा टेनसन जाबाय थादों नाथाय अब्लाबो आंनाव थाबाबो आं हरालै आंहा देनां नांगोन जागोन ना अब्लानो आं बाहायगोन मोनसे बाथ्राखौ बुजि मोनासैलै आं उरायना नोंस्राथ' बेदर आरि मोनजाथ'वामोन खोमालै ओमफ्राय नों मानोथो जाखोबा हे आदित्य खमन आं गुबुन बायदि थानो हायालै जायालासे बेदर नाफोरखौ बिब्दि अबाव आरोबा आं न'आव जाखायाखैना आंलाय बाहेरायावसो जादों स' वाट आं जाबाबो जायाबाबो बे आंनि गोसो या राइट बाहेरायावथ' जादो र' थेवबो आंनिबा एसे साबसिन आरोलै माने नोंसिनि आइयानो बिदि थैनानै थांथारदोंबा नोंलाय इसेबां माथा मारिनाङा दे सना जोङो जोंनि खोथाखौ रायलायनोसै आं जानो हागौ मानसिया सासे नाथाय आंना गोबां महर दं मोजां गाज्रि आरो आं सम लायै सम महर सोलायो बेफोरलाय उरायनानि हुदाखा बेदरानो एसेल' जाबायना लोखि दा जोङो अबेबा थाबायाव बेदर जालांबावनोसै ना दे जागोन नोंसा आब'आबो ओमफ्राय दहाय फन खालामदोंमोन दा नों मानोथो खोन्थाहरफिनाखैबा जाम्बा आब'जों रायलायनाय माने बेनालाय दा जि गोलाव भाषण होसिगोन फनखौनो दोननाय नङा बियो रिलेक्स आय' थिनबाय बायथारा आं बेफोरबायदि एसेबांबो गोदोसो आंबो इदिमोनहाय नाथाय दाना बारा गाज्रि नंलाथ' नंगौ आंबो खामानिसो थिनबावसै नोंजामादैखौ अमा खोमा गोदान थिननां आइ फाग्लाया अमा खोमासो सोर लाबोनाय दंबावो आंनो दहाय फुङाव थेख्लाजों थांनानै लाबोदों अमा बेदर लायनो थांबाय गैया
दिनै माबा बिबुसो जानो लुगैदोंमोन ना जोङो बिबुखौनो लायनो थांदोंमोन दाना अमा खोमाखौ मोजां मोजां नुबाय लाना फैबाय आं आयौ जोंहा जायैया गोबावथारसैहाय दे जिराय जिराय आयं आङो बैयाव लिंहैनि आइखौ माथो गुमायाबो बुरजा मोनथारदोंलाय आबौ गेन्द्रामोननि माइयावसो मोननाय बियो बरियाके थाम ओमफ्राय जानोसै बाथोन जानोसै बेखौबो आयं औ जालांसैहाय आंहाबो एसे ओमफ्राय नै गाबोनहाय नङाबा समफोराय माबा दायो फन खालामथोंसै नोंदाया गाबोन नङाबा समफोरखौ फिक्स खालामथोंसै नोंसोर माला सोलाबो रायलायलायदो ओमफ्राय फैदो दे नानि औ जागोन दे आयं थांनायाथ' थांगोन ओमफ्राय जोंहा पुलिस थानायावबो थांनांगौ एसेथ' नोंबोथ' खोनाखादोंना खोनानानैथ' मोजां मोनदां गोसोखौ हमजाबाय दे मोजां मोजां संसार जालांदो हामाथो दाथ' नै बिसोर गाज्रि मानसिफोरखौ जोबनानै दोननायानो गाहामसै आरो दा नोमाजों बिजामादैजों बारा एनायनि जाथ'ला बिदिनो सानैजों रायलायलायदों आरो बाराथ' बिदि देखायासै आइयाबो रागाखौबो नाथाय गोसो सिङावसोबा मा सानदों मा भाबिना दङ आइया बिजामादैयाथ' बिखुनजोआ जेखि होनना गनायगोन होननानैसो बुंखानाय रायबाबो माबाबाबो नाथाय बिजामादै जाखाथारबाय बहाथो रागा जोंबाय थानो हानो देनाय बेबो आयं हा रावनिबो खोथा दा खोनासंसै नोंसोरनि संसारावल' मोजां गोसो होबानो जाबाय दे बिदिलाय आरो नोमायाबो बिदिनोसै अनखागोन बियो गोसो सिंजों बिदि गाज्रि मोनबाय थानो हाखामारा रावबोलाय आरो गावनि फिसाखौलाय मानो बिदि माबाबाय थानो औ आयं ओइ सान नै नोंखुनजो फैदों आरो नुजाफैला नोङो गैलालै नै सासे फैबावबाय नोंखुनजोआ गोख्रै फैदो खामानि मावनाया बेबा आरो मावथों दे एसे औ ओमफ्राय हजों मिलिसा नानि मोना गासिबो थिग ना आयं न'आव बिमाया जेबो गाज्रि बेबहारथ' खालामफिनला लाखिनायाथ' लाखिफिनबाय अब्लाबो एखनबा सम सम बोरैबा बोरैबि खालामबाय थानो नागिरो आनलाय नायख्ल'ख्ल'नो मानोलाय बिदि जोंहा मिलिसानि थाखाय लाखानायखा बिदि अना होनबा जागोन नामा गावनि फिसाखौल'सो अनसैदां बेबो बाजैया खुनु खोथा गैया आयं डाइरेक्ट जायगायावनो जावना होफिनखा रायना हो बेफोरबायदिखौ बारा बारजौ होनो नांला एबार खनसेयाव निमाहा गैला आरो बाराखौबाथ' बांद्राय देखायोब्ला आदानो खोन्था आरो खोन्था नांगौबा होखारहरफिन जोंहा मिलिसाखौ खस्थ' मोनबा मिथिबाय बुंखायो आङो मेथाइफोरखौबो एखनबा लाखुमायो ना मायोथाय खम माथो फिसौनो मोनजाया जाबाय थायोलाय सैब्ब गियानलै बाजैयाबो रानना जानो रोङा आयं जोंनाबो थिख्ला जाजों मेथाइसोलाय थेवबो जोंना ओरैनोसो आरोना बेनालाय अयनायद्राय खालै लाखिबावथानो नांलामोन आंनिबाथ' बाराखौबा गाव अननो रोंबालाय जोंनिफ्रायबो अननाय मोनफिनगोन ना बयनिफ्रायबो औहाय आयं दे खामानिया मावग्रोदो नोंहाबो मावनांगौ दंबा आं बे नोमामोनजों थांसै ओरै उसुंथिं आगै लायस्रि जावैसो आयौ हा बिखुनजो बिजामादैखौ माबा खामानि मावनाया माबाथारबाय नामा मा गायखो माला फैया आयै दासो सफैदों औहाय नै नोंसोरखौनो लिंनो होननानैसो फैदोंमोन आङो माथो बैबो लाया मोजां जाथारदोंलाय बै फारसेथिंनिनो दासो फोदों जानोथाय बैथिंजाय मैगं गायखाबायमोन ओमफ्राय ओरैजायबा मा फोबावखोथाय जायखिया गावनि गोसोसै नंमारगौ दे गावनि बिमा असे गैयाबा जिउआनो बोरैबा खोमसि जानो नागिरखायो बिफा गैयाब्ला आरो न'खरानो खोमसि बिमा गैयाब्ला आरो जिउआनो बोरैबा आलाय सिलाय बायदि जायो बिफा गैयाब्लाबो थांनानै थानोनो पेरेन्टस गैयाबाथाय बिराद खस्थ' जाथारलै जिउआ आं आंनि मिलिसाखौ माब्लाबा जोबोद दुखु मोनो जोंनाबोथ' आफा गैया थेवब्लाबोथ' फाग्लिनि फिसा बाजैया गावखौनो गाव गाज्रि मुंसो लाखिगोनहाय बियो बाराखौबा रागा जोंखांबा आंना बाजै थाजै बाद देलै मोनथिनाय नङा आङो आनैखौ बारा खस्थ' खोनाबा दिगदारसो दं बेबो रायना फैगोनलां मालाबा बाबु औ आबै अलंबार बुंनो हागोन नों आंखौ मुङाथ' जोबोद मोजां नोंना आं बुंदों ब्रेकफास्टआव मा नों मेगिखौ जानो औ जाजायोमोन आबै दावदै होबा आं गोथावसिन मोनो दे अब्लालाय आं नोंनो मेगिजों दावदै बनायसै गोथाव मोनो नोंनि आबौआबो आरोबा माथो नों मैया बमखौनो गावासै गावनांगौमोन ना दादिमोनजों आं गावनो बारा मोजां मोनासैना आबै बेखायनो गावासै आं बांद्राय गावनायाबो थिग नंखायाहाय बेफोर बुस्थु बारुद ना गिनांगौसो बोरैबाबा बेनोथ' आं दायो थांगोन आबै न'आव नों आं फैनायखौ गाज्रि मोनदों नोंसोरो दाय गैयै मानसिखौ जों रावखौबो गाज्रि मोनफेरा जेब्लायबो जोंनि न'आव वेलकाम दायाथ' नोंनि आइयासो खालामो बेखायनो नोंनि आइखौसो एसे गाज्रि मोनना दं आरो जोङो आंनि आइया एसे जिद्दि आबै नाथाय नोंसोर बिनि रागाखौ बारा बिदि टेनसन लानाङा आं मिथिखायो बे माबोरै रागा जोंगायो होननानै आरो नोंसोरखौ बियो जेब्लायबो गाज्रि बुङोमोन नाथाय नोंसोरथ' बारा एसेबां गाज्रि नङा
हा? आं बुंदों आइया नोंसोरखौ जेरैबायदि आंनो खोन्थायोमोन ना बेबायदि आं नोंसोरखौ मोनाखै माने मोजां खोन्थायो ना गाज्रि खोन्थायो मोननोमायालाय गाज्रियानो जाखागोन बेबायदिनो आबै ओमफ्राय नोंलाय जोंनाव फैना मोजां मोनदों बेखायनो गाव आलासिबो जालायबाय औ बेखायनोथ' आं हर थादों आइखौ बुंदों आं लोगोनाव दं होननानै होमबाथ' रागाया थिखिनियावसो दावखोसिगोन बे मोनथिबोला ओमफ्राय दा सोर लांफैगोन नोंखौ बिबैयाथ' थानायावसो लांबाय होनदोंहाय दा गथ'नावबा माबोरै सोंनो गथ'आबा बिनि फारसे मोनथिना मोनथिया सोंथ'लागोनहाय फैनायाथ' नों हारसिं फैदों खोमा नाथायो नों थांनायाव हारसिं थांनाङा दे रावबो जुदि लांफैयाबा आबौआ दोनहैगोन बियो अके आं दादिजों थांनो आबै मैया जोङो ना मोनसे भिडिअ गेम गेलेदोंमोन आं बेखौनो माबाहैफिननि अलंबार आबौ मेगि जाग्रोनांगौ होननाया आयौ नै दाखोरा जादों दासो आंहा दहायबो गावबावदों खोमाहाय बे गथ'फ्रा न' खाथिनिया बेयाव फैनानै जि गावफैयो हाबाब मा बुंनो आरो एकदम दुस्थु गोजाथारहाय लामायावबो गावगोन जोंहानावबो फैना ओरैनो गथ'फ्रा मासे दुस्थु जाथारखो जोबलायलांबाय फुजायानो ओमफ्राय गावनायखौ नायलाय दाबो बौमानो जोबा बिसोरना एसे सिबखानोसै आङो दाखोर नायनो बाथावथावनो जावैसो ओजोंहाय जोंनाव थांथारनांगोनहाय हलेबा जागोन दे आयै साजोनि आखल बियो खोमासो हनै एसे बुरजा खोमासो लाना फैलाबायबाय खोमाखौनो जागोन नो दिनै बियो जानोलै आयै बेदर मोजांबो लाबोआसै होमबा बियो आंनो दसे थांनानै लायब्रब जागौमोनदां दाउफोर नै नांला अबावलाय दासो माबा बेफोरजोंनो जायो जोंनालाय जाबजोबबानो दालाय मोजां जाबायना नों रागा जोंबाय थाग्राया जावैसोखौ हनै मोजाङालाय गावसोर जुदि थिग थायोबालाय मानो मोजां जाया जानो आब' खामानियाथ' मावबाय थाखानांसिगोनहाय नों जावैसो एसे एनै मावनो बानो मोननाय नङा नैबे नोंखुनजोआ मैगं थाइगं गायनायावबो एकदम माबाथारखा खोनाबाय दा जावैसो जागोन दे आयै सिन्था खालामनाङा आं थानायाव आरोबा आनै मिलिसियालाय मानोथो लाबोफायाखै आयै लाबोनोथ' स्कुल दंना स्कुलाव थांबाय ओरैनोबा आरो दासान्दि फुजा जाबाय थाबायना बम थिगसे गावबाय बिफाया लाबोदोंमोन आंबो बम हैनो सानदोंमोनलै नानिनो एसे दिवालियाव दिवालियाथ' जोबनानै थांबाय जायखिया आङो माबा मोनसे बेलेग लांनोसै दे बेदराबो एसे मोजां गोदाहाय जावैसो साइसनो मिथिबाय बारा एसे बोरैबा खहे खथे गोदा नाङा आयौ बेदराबो साइस सालायनांगौनोहाय नै नों खुंजोनाबाथाय जागोन दे आयै बे थुनथुलिनि आखल बियो खोमाखौखि बिदि लाबोबायो नालै आंहा बारा जानो बालायलाङो आरो नोंना हिनजाव मोजाङा हनै खोमाखौ फारसे सावनानैसो जाबावखायोनो बेनाबाथाय बिदिनोलै आयै माथो बुंबावनो आरो बाब नोंसो सहायनो हागोनहाय बेखौ सहायनो हागोन मानि मा हागासिनो बेखायनोथ' दङ बेजों जेबो नङालै आयै आरोबा नोंबा जाना जाया खोमाखौ सोंनायबो जायासै जायोमोन नङाबाथ' हाथायावनो थांमारनांगोन जाजायो मानोलाय जाग्राखाखौलाय बेदरखौलाय जागोन दे आयै बेजोंनो नोंसोरनो नांगौबासो आं लायगौमोन आरो दाउखौ दे होमबालाय जोंनोबो नांथ'ला नोंबो जानो हायोबा उनफोराव लायनोसै आरो आलासि जाहैबानो जाबाय नै आब'मोननाव औ ज' थांदो दे जागोन बाखिथ' ओमफ्राय ओजों न'आवबो मोजाङै दं दा जामायजोनोबो फन हरनाय जाथ'थाराखै आंहाबो दंनायाथ' दङ ओमफ्राय आलासि जाहैनो बुंदोंमोन बेबो आयंआ माब्लाबा हामानोथ' फैयासै फैबानो जायो नोंहाबो मालाबा आलासि जाहैदो आरो जामायजोनाव दालाय माइ हानाय बोथोरावलाय बहा सोलाबबावनोहाय गैया माइ हाबावनांगौसो बेनोथ' आरो जोंहाबो हानांगौ एसे गोदानसैलां खेबसेनो आरो माथो र' नोंसोर आंखौ हगारगोन ना हगारा आंहा इम्पर्टेन्ट कल खालामनांगौ आंनि फना गोख्रै आंनो लाबो नोंसोर सोरखौ जोबना दोनदों बायदि मोनदों हा आंखौ बेयाव लाखिनो हागोन नोंसोरो सोरबा एरना होबानो नोंसोर प्रुफ गैया मा गैया आंखौ बिदि हमथाना एकदम कुइसन खालामबाय थानो हाया आंथ' ओंखारलांफिनगोन जेब्ला ओंखारलांगोन अब्ला नोंसोरो मिन्थिगोन आंनि पावारखौ एकदम सिरि थानोबा था नङाबा नोङो मिन्थिगौ ना नोङो पुलिस स्टेसनावसो दङ दायाव नोंसोर आंखौ बेयाव जोबना दोनखो आं बुंदोंना आंखौ गोख्रै थांनो हो नङाबा दा नों मोनसे फन हरनांगौबा नोंसोरनि साख्रियाथ' गैखाला जोंखौसो नों बेयाव थानानै दमहोबावनो फैबावदों जोंनि साख्रिखौसो थांहोनो सानलायबावदों नुदोंना नुदों मिथिनानै लाखा नोङो बेहाय नोंनि गोसो बायदि सोलिनो हाया साख्रि थांनो नागिरग्रा नोङो मोनखांथारदों नोंलाय किडनेप खालामग्रा नोंसोरो दाखोर जाजोबथारोहाय ओरैबाबो र' आंहा बिदि दाखोरबाथाय नायनोनो हाथारा माथो बादा होबा बेनो बादा होआबा बेनो गावनायालाय बिसोरो
अयथासार सिमा बारदों बिनि बुंनाया कमेन्ट हरनाया बेबायदि खालामनाङा जानो हागौ जोबोद हेट खालामो खोमा नों जोंखौ माने नायनो हायै बायदि थेवब्लाबो बेबायदि लिरनांलायगौनि गोनांथि गैया नङाना नों मोजां मोना सिरि सिरिल' थाब्रा जोंहा मालाय जाय जाय सना मोनहा नायो बेजोंनो गोजोननाय दं आरो हा माथो गाज्रि भिडिअ देखायखो दिनै बेफोरबायदि बे मोनसे कार्टुनसो हायोबा नोंबो बानाय जोङो जुदि दिन्थिनानै होनांगौब्ला नोंनि फेमिलियाबो जुदि नुयोब्ला लाजि मोनगोन मिथिगौ ना लाजि मोनगोन नोंनि बेफोरबायदि लिरनायखौ जान मोजांबाबो मोनसे नङा मोनसे हेड कमेन्टफोराथ' फैखायोखा बेखौ आं जेबो साना नाथाय अबेबा एकदम मुगैथाव लाजिथाव मान गैया सनमान गैया बेफोरबायदि बिदि लिरना हरनानै नों आरो गावनि सिनायथिखौनो गावनो होनाय जाबायना ससियेल मिडियायावबो नोङो बुंनो मोनो है लिरबानो जायो होननानै लिरबानो जाया दै बेबायदि मोना माथो बुंबावनो आरो लोगोफोर नोङो जुदि नायनोनो मोजां मोनाबा आरो जोंबो माथो बुंनो हानो जोंहाथ' लाबोनांगौ जोंथ' लाबोयानो थागोन आङो बे गाज्रि जानला मानला लिरनानै हरलाबायनायखौसो बुंदों दे सनामोन नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा माबाबा समाव लिमिट बारोबा एसेबाबो बुंनांगौ जायो असभ्य गियानलै असभ्य गियान बेबायदि मालायखौ गाज्रि मोन मालायखि बेबायदि लिरथारनांगौ नालै हो दे भिडिअखौ नायनो मोजां मोनैनि थाखायनो नों बेफोरबायदि लिरना हरलायबाय गोबां भिडिअ दङ नों नायनो मोजां जेखौ मोनो बेखौनो नायब्लानो जाबायना खस्थ' खालामदों जों बानायदों बेहाय माने एसे प्रब्लेम नांजाखो नोंहा दिनै मोनसे मोननैल' नङा बे सासे मानसियानो गोबां मोनब्रै मोनबासो बेबायदि कमेन्ट खालामदों आरोना बेखायनो जों दिनै बुंनाय जाबाय लोगोफोर गाज्रि मोननाङा ओरैबायदि आलदा कमेन्ट खालामदों नों मानसिया